हराव आइला आं नोंनि बिफा जानानै नोंखौ खबर लानो मोना आरो मोनो आफा मोनो अब्लाबो एसेबां हराव फैनायनि जाहोना मा आं बुजियासै आफा नोंखौ लांनो फैदों बियो मा नंगौ आफा आंखौ लांनो फैदों औ एमाव बेटा नोंखौ लांनो फैदों थौदो न'आव नोमाया नोंनि थाखायनो जानो लोंनो सुखुवा खालामबाय थादों बेनिखायनो आं नोंखौ दिनै लांनो फैबाय मादै दिनै आफाया आंखौ लांनो फैबाय आं आफाजों थांफानोसै दे आंलाय माथो बुंबावनो बिफा फिसालानि गेजेरावलाय थांनो गोसो जादोंबालाय थांदो आरो नाथाय आं बेखौल' बुंगोन एमाव राजा जेब्लाबो मोजाङै था जागोन दे मादै फावगालिखौ खोन्थाना फैनि र' थां अमा राजा दा फैसानि गोनांथि गैला नालाय नों फिसालाखौ लांनो फैफिनबाय ना नोंखौ आं जोबोद मोजाङैनो बुजियो नों फैसानि थाखायनो गासैबो सोमोन्दोखौ फानगोनबो बायगोनबो बिदि नङालै हाफां माथो फिसालाखौलाय दोनबाय थानांगौ जाखोब्रा नोंसानावलाय बिनिखायनो न'आव लांनोसै आच्छा नोंनि गोसो बायदिल' गासिबो सोलिजोबनांगौ आरो ना दुनियाया नोंनि गोसोनि जि साननाय बेजोंल' सोलिनांगौ आरो ना नों फिसालाया मा सानो मा लुगैयो बेफोरनि जेबो साननाय गैया फिसालानि साननायखौ रेसपेक्ट खालामनो रोङा मालाबा एमाव राजानि जानानै गोसोखौ दुखुसो मोनफायो आं बेनिखायनो खोनासं एमाव राजाखौ दिनै जिबायदि लांदों आंनि फिसाजोनिफ्राय गोजान खालामनो नागिरदों आरो मालाबाबो एमाव राजाखौ आंनि फिसाजोनि खाथियाव दाथिनहरखा बे हारसिं फैबाबो बेनिखायनो बेखौ नोजोर हो जे एमाव राजाया बेलेग हिनजाव गोसोथोयो आंनि फिसाजोखौ नङा जागोन दे जागोन आं आंनि फिसालाखौ मोजां बोसोन होगोन नायगोन बेसेबां मोजां बोसोन होयो आरो नोंनि खुगानि जबाना बेसेबां सैथो नों गावनि खुगानि जबानखौ बेसेबां लाखिनो हायो नायथारगोन आच्छा बारु थाइबानि लारु नायबानो जाबाय दे नों फैसानि थाखायनो सोमोन्दोफोरखौ बायलाय फानलाय खालामबाय थागोन बेनिखायनो नों बायदि मानसिजों जेबो सोमोन्दो लाखिनो गोसो गैया आंनि फिसाजोखौ ओरैबायदि न'खराव हरा जाय मानसिया फैसाखौल' सिनायो बेनिखायनो फिसालाखौ लांनो फैबाय जेब्ला लानानै थां आरो मालाबाबो आरो आंनि फिसाजोनिफ्राय नोंनि फिसालाखौ गोजान खालामनानै दोननो नाजा आं खोथा होबाय दे मोजां फावगालि फावगालि सिखारलाय मा जाखो एमाव राजा माबालाय आं न'आव थांनोसै मानो न'आव थांनो ओंखारदों नोंलाय आइया माबा मोनसे बुंलायबाय नामा नोंसा आइया जेबो बुङाखै माने आंनि आफायासो आंखौ लांनो फैदों मा बिदिब्ला नों आंखौ गारनानै थांनोसै मानो गारनानै थांनांगौ जाखोब्रा नोंखौ गारनानै थाङालै आं नोंखौ गारनानै थांनो हायो नामा माने आफाया आंखौ लिंफैनायखाय आं न'आव थांनोसै आरोना नों सिन्था खालामनाङा फावगालि गासैबो थिग जाजोबगोन नुबायना आंनि आफाया आंखौ न'आवनो थांजानो बायोमोन दिनै गावनो लांनो फैबाय थिग बिदिनो आंनि आफाया जों सानैनि मोजां मोननायखौबो बोजबसिगोन नों टेनसन लानाङा अब्लाबो आं नोंखौ थांजानो बादों एमाव राजा प्लिज थांनाङा ना जेबो नङा दे आं नोंखौ फन खालामबाय थागोन ना ओमफ्राय आंथ' जेरावबो गोजानाव थाङाखैना गामियावनो दङ बेनिखायनो नों टेनसन लानाङा फावगालि आरो आंबो आंनि आइ आफाखौ बिराद गोसोखांखाबायलै होमबा नों आंखौ गोसोखाङा नोंखौबो गोसोखाङोब्रा बेनिखायनोथ' आं नोंसानाव दङबाय दङ ना बेसेबा गोबावनिफ्रायनो दा नों टेनसन लानाङा गासिबो थिग जाजोबसिगोन बायदि मोनबाय आं गोदान बोसोरनिफ्राय मानो होनोब्ला आफायाबो जोंखौ रागा जोंदाबाय आरो दिनै आंखौ लांनो फैबाय आरो आं नोंखौ बुंबाय थाखायोमोन ना फावगालि आफाया आंखौ दाबायदियाव लांफैयोबा लिंहरोबा आं न'आव थांगोन होननानै आरो उनाव आं नोंखौ लांफैगोन होननानै प्लिज फावगालि नों आंखौ रागा जोंनाङा दे दुखु मोननाङा आं अराय नोंखौ अनखायो फावगालि I love you too एमाव राजा आंखौल' दाबाव दे बावा दे होमबालाय आं थांनोसै आंबो दोनलांनो नोंखौ अके फै बारा खोथा बुंबाय थानांला हाफां जे जायो मोजांनि थाखायनो जायो मोजांनि थाखाय जायो होननानै नों गावनि गोसो बायदि खालामगोन नामा गोसोबानो फिसालाखौ होखारगोन गोसोबानो फिसालाखौ लांफैफिनगोन लाजिनायबो गैया खोमा माथो खालामनांगौब्रा लाजिनानै जेबो जाला माथो आफा थौदो थांनोसै आरो मादै थेंक इउ स' माच आंखौ एसेबां दिन अननायनि थाखाय केयार खालामनायनि थाखाय आरो आंखौ मोजां बोसोन होनायनि थाखाय अके दा नोम्फाया लांफैबाय जेब्ला थांदो आरो बिनि आखल बायदि जाहैफिनदो आरो खोनासं नोम्फानि खोथा मथेनो खामानि मावबाय था ओमफ्राय खि होनबानो खि नोम्फाया हासु होनबानो हासु मिथिबाय आरो आंनि फिसाजोनिफ्राय गोजानाव था नोंखौ आं फावगालिनि खालामनो थाखाय मोनसे डिल खालामदोंमोन नोंसा नोम्फाजों नाथाय नोंसा नोम्फाया बे डिलखौ दिनै बस'बाय खोथा होनाय मथे जेबो खामानि मावासै आरो नोंखौ लांफैफिनबाय नै बे बेगानो फैसाया बे फैसाखौ होनानैनो आङो नोंखौ जोंहानि न'आव लाखिदोंमोन जाहाथे आं नोंखौ नोजोर होनो हायो मानो होनोब्ला फावगालिया नोंखौ मोजां मोनो नालाय आं फावगालिनि थाखाय नोंखौ थैथां जुजिदोंमोन मोजां खालामनो नाथाय नोंसा नोम्फाया दिनै नोंखौ लांफैफिनबाय मा आफा बेयो सैथो आफा माथो बुंनो हानो बे अमा राजाया सोमोन्दोनि थाखाय गासैखौबो फानजोबगोन बियो आच्छा आफा नों बिदिसो आरोना आफा आंखौ नों फैसाजोंसो फानदोंमोन होनबा बिदि नङालै एमाव बेटा माने आङो इलेक्सनाव फैसा नांथ'गौ होननानैसो लादोंमोन I hate you आफा I hate you नों आंखौ फैसानि थाखाय फानलायलायोमोन ना आफा आं नोंखौ दिनैनिफ्राय नायनो बाबाय एमाव बेटा खोनासं फावगालि दिनैनिफ्राय एमाव राजाजों दा रायलायखा आरो आं जेब्लाबो नोंजोंनो दंफाखायो मिन्थिबाय फावगालि
दा नों मोजां मोननाय गोसो थोनायखौ दोनथ' फरायनायाव गोसो हो दाबो नोंनि बैसोआ जेबोआनो जायाखै फराय बेफोरबायदि मोजां मोननाय गोसो थोनायालाय जाखागोन उनावबाबो नाथाय बेनि सिगां नों बे बुहुमाव मानि थाखाय फैदों नोंहा मा टेलेन्ट दं नोंहा मा स्किल दं बेफोरखौ नायनानै खामानि माव दानि जुगाव बे खोलि जुगाव रावनिबो सायाव डिपेन्ड खालामजाया मिथिबाय बेनिखायनो गावनि आथिङाव गाव गसंनो नाजाथारनांगौ मोजां मोननाय गोसो थोनाय हाबा लानायालाय उनावबाबो जागोन बेनिखायनो बेनि सिगां गावनि केरियारखौ सानग्रोनाया मोजां मिथिबाय मोजां मोननाय गोसो थोनाय बेरायनाय रंजानाय बेफोरखौलाय जोंनो नांखागौ नाथाय बेफोरनि थाखायबो जों खामानि मावनांगोन फैसा आरजिनांगोन नङा होमबा नों बेफोरखौ गोसो होदो दे थुदो न'आव आं मा होनबावनांगौ दे दा एमाव राजायाबो रागा जोंनानै थांबाय दा मा जाबावनांगौ दे आंजोंबा एमाव राजाया रायलायगोन ना रायलायाथाय एमाव बेथा थाथ'लाय आं नोंजों रायलाया आफा मानोब्रा गावनि बिफाखौनो इसेबां गाज्रि मोनबाय नामाब्रा आं गासैबो खोथाखौ एक्सप्लेन खालामजोबगोन ना एमाव बेथा आंखौ रागा जोंनाङाब्रा एमाव बेथा एमाव बेथा गावनि बिफाखौनो इसेबां रागा जोङो नामाब्रा औ आं नोंखौ रागा जोंफ्लांबाय नोंखौ न'निफ्राय होखारफ्लांबाय आंखौ निमाहा होदोलै एमाव बेथा आं नोंनो एक्सप्लेन खालामजोबगोन ना गासैखौबो माखौ रागा जोंदों नोंलाय जे नोंहाबो रागा जोंनो मोन्थाय दङ आंबो जिबायदि खामानि मावफ्लांबायना बेनिखायनो एमाव बेथा आंखौ रागा जोंनाङा आं गासैखौबो एक्सप्लेन खालामगोन आफा आं नोंजों जेबो खोथा रायलायथ'नो गोसो गैया आं जोबोद दुखु मोनदों लोगोसे रागाबो जोंदों गोनां जायोब्ला उनाव रायलायगोन अबेसे आं जिबायदि खामानि मावबाय आंनि फिसालाया मानो रागा जोङा जानो जियानो जादोला एमाव बेथा गोदान बोसोर सफैनायनि सिगां नैबे बोसोरावनो गासैबो दुखु दाहाखौ बावनानै रागा रुगा जोंनाय हिंसा हिंसि जालायनायखौ गारहोनानै मोजां जाफिनथारगोन आं नोंजों आरो आं नोंनाव निमाहा बिथारगोन एमाव बेथा दे नों आंखौ दा रागा जोंदों गाबोननो नों मोजां जाफिनगोन आंनि एमाव बेथा माथो सफैला बिफायाबो फन रिसिभ खालामला माथो फिसालाखौ लायनो थांनाया माथो जाहैखो बेलाय नांलायहैयाखैथ' बे जावलियाजों थिगबो गैया आरो नांलायहैदोंबो खोमा एमाव आबा आं फैबाय एमाव आबा नों फैमारबाय मोजाङानो जाबाय दे एमाव आबा आं फैबाय गाबनांला दे एमाव आबा मानो गाबा जानो फिसालाया न'आव फैफिननायखौलाय आबा आं एबारनिफ्राय नोंखौ गारनानै जेरावबो थाङा एमाव आबा आंखौ गारनानै जेरावबो दा थांसै नोंखौ गारनानै जेरावबो थाङा दे आबा ओंखाम जादोंना जायाखै नोंलाय जाबायलै आबा उन्दुनानै थाहैदो दे मोजाङैनो जागोन दे नोंबो उन्दुनानै थादो आफा इसोर बिदिनो आंनि फिसाफोरखौ आंनि खाथियावनो दोनबाय थादे आफा इसोर जेब्लाबो गोजानाव दा दोनसै हांग्रे वाला माथो गाबनानैसो दंलै नोंखौ गाबनो थाखायसो एमाव बेथाखौ लाफिनबाय होमबा आं खुसिनि मोदैसोहाय नोंलाय मा बुजिनो बाय नैबे अमा राजाया नोंनि थाखाय आं एमाव बेथाखौबो लायबाय दे आंखौ मुहाय होनदो जावलिया खर' गैयै लाबोमारनो हामारबाय होमबा नों फिसालाखौ माथो आं ओरैनो होनदों नामा आं लायगोन नालाय लायगोनब्रा मिथिबाय हांग्रि सना आंनि बरफनि बिबार गाबनांला नोंखौ गाबबा बिराद लेथ्रा असाइस नुयो बेनिखायनो गाबनाङा नुदों आच्छा बारु थाइबानि लारु एमाव बेथाया उन्दुहैबायना उन्दुबाय आरो एबारनिफ्राय बेफोरबायदि दा खालामसै आच्छा बारु थाइबानि लारु खिन्थु एमाव बेथाया बे बाराव एसे जोंबाय आरोना नोंनि आखलाबो बोरैबाथार नालाय एसेबाबो जोंथों आरो बोराबथों माथो जानोखाय जेबो दा बुंसै आच्छा बारु थाइबानि लारु आफा इसोर जोंहानि न'खरखौ बेफोरबायदिनो दोन दे आंनिबो गाज्रि मेगन दानांहो गाज्रि नोजोरनिफ्राय बे न'खरखौ जेब्लाबो गोजानाव दोन बेखौनो लुबैयो आं आच्छा बारु उन्दुबाय दे बेथाफोर उन्दुदो आंनि भबिसतफोर मोजाङै रेस्ट लादो दे आरो एमाव बेथा न'आव नुनानै गोसोआ आंबो गोजोनबाय गोजोननायालाय नाथाय बिफाबो जाहैबाय नालाय एखनबा रागाबो जोंनो ओंखारो आंनि बायदि जायाबा गोसोखौ आंबो दुखु मोनो दालाय माथो खालामनो बे 21 सेन्चुरियाव बयहाबो गावबा गावनि मावनो हानाय दांनो हानाय फ्रिडम दंसै जों बिमाबाबो बिफाबाबो गेजेराव हाबजाला आच्छा जियानो जादोला दे गुड नाइट बेथाफोर गुड नाइट आरो नोंथांमोननिसिमबो गुड नाइट लोगोफोर दा भिडिअआ दिनै गुसुं जालायबाय ओमफ्राय दोनथ'लायसै नामा नेक्स्ट एपिसोडआव लोगो मोनलायगोन बाय बाय